दंफां सिङावनो आंखौ मख्राय मख्राय बुदोंमोन बाग्राय बाग्राय बुदोंमोन साला बे दंफांखौबो होख्लायफिननोसो गारगोन आं है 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 माथो बेलाय फैलासोलाय मा खालामनाय जादोंलै बिनियालाय मानास मावजि गेन्द्रि आरो मानास आग्रां एनजिअ'आ दंफां लाइफां दानफायनायखौ होबथादों सालाया बिगुर जियाबानो जाबायलै रा हेद फैला मा खालामनाय जादोंब्रा साला बे दंफां सिङावनो आंखौ मख्रायदोंमोन बाग्राय बाग्राय बुदोंमोन बे दंफांखौ साला दानफायनानैसो गारगोन आं हामालै हामा हामालै हामा मा हामालाय हामालै हगार हगार गोसोखौ हमथाब्रा सार बाराबा नोंखौनो होख्लायगारगोन दालां सार बिब्दि नङालै हामालै रागोफोरखौ एसे दबथायनांगौ दायनिगिरियाथ' बे दंफाङा नङाना सोरथ' नाना आं नङाब्रा बै खेराव अजायासो नोंनो दुप्लिकेट हायना मुलि होनानै बेफोरबायदि जामब्र होदों थलं थफ्लं खालामहोदों दै गांहोदों खेरा अजा नों बे अमात बुस्थु एसेबां बोलो गारबाय बेखिनि बोलोजोंथ' नोङो खेरा अजा बायदि जखानाम सेटेप खालामनो हाबायमोन नों मोनसे खामानि माव मा मोनसे 100थाखौनो मावनो हायो आङो खेरा अजाखौ हायोबा नों दा बावैनो बुंब्रायथारदो सेटेप खालाम सेटेप बेनिखौ देरसिन आरो मा खेथेब थानो हागौ नंगौना नङाब्रा नंगौब्रा नंगौ आं बेबायदिनो अनेक प्रब्लेम सल्भ खालामबोबाय नों हायोबा दा मोनावनो सेटेप खालाम काम फिनिश नंगौना नङाब्रा बिनिब्ला आं दानो हैखाथारनोसैलै अख्रे साला नों बे बाराव पायखानानि दै मोनलोंहाबानो जाबायलै साला मिजिङा साला आंनो जागौबानो जाबायलै रखरा